वीरेंद्र त्रिपुरा नारायण त्रिपुरा दफा खा खामतिथि फाब दिनै ताइबाइसा प्रेस मीट खायना नांगा विशेष कलाई दिनै तिथि एडिसिनि अक्राराव बरमगोनां CEM डेपुटी CEM EM ताई MDC राव ब्राव प्रेस मीट खायमानि बागै आं दिनै प्रेस मीट खायनानि मा फायजा एवं नवजोगनो नुखना 15 तारीख जे हजम भोजन अमानि जे और कैसा घटना घटे थे मैंने अप्रत्याशित बा अनभिप्रेत घटना उनथांमोननि परेबो आं ता पर्यन्त कैसाबा सोशल मीडिया बा व्यक्तिगत फेसबुक व्हाट्सएप आं कोनो कमेंट्स बो खायजे गया बरक सामान बागै आं दिनै मा खाया आं टिटि एडिशननि बरमगोनां अक्रा पूर्णचंद्र जमातियानो बेलेग खाबाय खुबाय हामजमारो बजे कक साका गुबै कक साका कथार कक साका एवं बनो आं व्यक्तिगत भावेबो आगेरक सिनिया पाबो बिनि बजे गुबै कथारो तै दङ आं बिनि व्यवहार बिनि आचरण आं नुका सालकायसा आं संग्रह मतन अनुष्ठान थांफोराव बजफोर नखरना नायो तुम्हें मालायो बानो काका खुलुमखा नि सावो जे काका बिनि आनो संबोधन खायो ब आनो खुलुमखा आं बय परिस्थिति बसो काम करे बहुत कक सामानि बिनि जे बखा ब्रडनेस बिनि बखा कत अकरारनो बिनि श्रद्धा बिनि कक थाइसाबायनो आं बेलाय खा नौ फाइ पर्यन्त आंनि परिबार मा सबायगा CM आनो हाके सम्मान रखा नहीं बेलाय बनो आं ngokhlayo एवं बौनि जे बात आरनानि सामानबा आं बौनि साधु बादानाव बौनि गाहाम मुद्दु बनां साजाव ताइचिनि डेपुटी CM बरमगोनां अनिमेश देबबर्मा जे कक्साका व्यक्तिगत भावे जे सामान्य आनो सिनिलाय माने गुबैनो आं बनो स्वीकार खायो गुबै बबे आमे सम्पर्क दङ आं बबनो सिनियो बबानो सिनियो जों एक समय কোনো এক জায়গার आंदोलन एक संगे माखला लेजा एरेस बंखा जेहो बबनो उत्तापित होया आं बनो बेलेग ले गोबां जानो एवं बो कैसे पोसा का जे हे जिनि नारायण बरमगोनां वीरेंद्र त्रिपुरा तक पर्यन्त कैसाबो प्रेस मीट सोशल मीडिया तो व्यक्तिगत व्हाट्सएप तो कोनो जगह कक सामान करिको बतिन आं साया बेलाय दुख नाङा लासिमास गोजांबा रानांसि मोसौ दिनै वीरेंद्र त्रिपुरा नारायण लासिमास गोजा खायजो सारा त्रिपुरा बायरेयो आनि बुंका काहामनिबा काजियाब्लेबो हामियानिबा सेतासि वीरेंद्र त्रिपुरा नारायण अपमानित खायसे खायजे वो काम पौगेबा बय तमसा साया आं सिलिया आंलाय खा खामसा जाय हो जिनि दाखौ राजेश त्रिपुरा बबो सागा कब सालेका तिनि दफानते कब सालेका किन्तु आं खा खाय जे जोङो जिनि प्रब्लेम न ती जों गासैबो कब साले जे आं मने खाय बुइताम खाय रां साया आनि जे प्रब्लेम तंगनि जिनि तिप्रासा दफाननि प्रब्लेम तंगनि बनो बाहायके सल्युशन खायना 18 तारिखे सालायनाय प्रब्लेम अरे जे दुइ फिनिश बनो within 1 minute राजा जे जों बनो मानियो बनो कतालके सानाय कपरे आं निजे नारायण साफोरबो राजा सानो मुकुट पागरि सरगै आनो नारायण चार সেই सुदूर आगिनि राजत्व कालबो अरिबिम नारायण दुर्गा प्रसाद नारायण ताई गोबां नारायण राव राज दरबाराव दं
बख्लाय चले फायो এবং जोंबो परम्परा रगै ताइबाइसा गणतान्त्रिक समय राजा बाय जों गोताव थाइबनो रिभाइभ खालायजोबखा जों राजानो सिगन खालाया राजानो जों नायसिल गैया आं सानन मुसलमान कक्का हिसे जे ओदिन हजम भोजन जे घटना उनथांमानि जे कक आसामानि आं कक सानानै थांगा दिनै बरम गोनां इएम कमल कलै ब साका ब पुलानो आवेदन आका 1 मिनिट के सादेने आंबो आं साइमानो ब सामानि कौनो मानसिनो थांगा थांमानि परे बई ओ 1 मिनिट जगह बई रखाय 10 मिनिट 7 मिनिट 5 मिनिट साइथां किन्तु आं सानानै थाङै सुरु खायते पुरनोबो कंडीशन एप्लाई खालाया कंडीशन सागा 1 मिनिट ताई आं कक सानायफोरखौ सागा 18 तारिख सानाय एवं आं बेलाखै दखनाङा बहाय इएम अकरा एवं एकजन जार्नालिस्ट एवं प्रोटोकल सम्बन्धे बा मान सम्मान अवगत गोना बिनि जे टोन बिनि जे बॉडी लैंग्वेज ब साका बाय 1 मिनिट प्लीज ब एक मिनिट नीचे को साका आं कुनो बनो और बिरतिदा खाया आं खानाय दं आं कक सानानै रेडी बना रिक्वेस्ट करके एरपर के साव 18 तारिख सानाय 18 तारिख आं तो राज 10-12 से पाई राजाने हजम भोजन से पाई आणि कक टिप्रासानि कक मसाया मालिया सौ दुख प्रॉब्लम बनो तुसी सालायनानै फायो बसो 18 तारिख सालायनाय हर किता कैसा हजम भोजन जोंनाय बा हर थां सालायनानै आं तो राजाने से साना फायो राजा बायसे कक मालिनानै फायो दिनै बसर बायसा हजम भोजन राजाने मालिनानै फायो आं अल जगह कक सातानि तै बयनोबो कायसानोबो डिस्टार्ब खाया सो आं कायसासे डिस्टार्ब खालायो आं बेलाय खना हाइफाबो आं दन कक साइ पाइखाय बनो यागलो मोय गोबाङै साका आरो खायाम आमदि नै बना आं साका एवरीथिं ब एपरे पाइका अनुष्ठान आं राजा आंनो बेलाय महाराज नो बेलाय गोबां खालायबनो हामजामा बनो श्रद्धा माजामो तमान माने ब बिनि स्पीच नारफोरो आनी वीरेंद्र त्रिपुरान बुंफुइ सागाबो जुबलाय बुथुमनि कक सागाबो तार माने राजा जन खाबाय खुबाय हामजाबो जों बिनि आशीर्वाद बबाय सिक्योरिटी जों ब और जतनी बसखां रखा ब सामानि ए ओ जगाबो ओ जिनिसटा गुलाबो যারা বরমগনা ইএম বস্তে দরকার যাই হোক পাইকা অনুষ্ঠান মাইচালেকা এমনকি কমল কলে বিনি পরিবার তরবের দङ जों एक लगैनो पासापासि सालाय माइ दैचाले खूब हासि खुसि जों फाइका सारे कक त्रिपुरानि न्यूज उनखा खूब गाहाम खालायदोखा टप बेबी फैजार महाराजा सीएम इएम बमंगनि निफ्राय अक्रा रंनि भिडिअ फुटेज नुका एवरीथिं इज ओके स्मूथली नाइथाव गाहाम खालामो किन्तु आं आउटिं दङ आउट अफ स्टेशन आगरतला किन्तु नुखा आनी नामे भिडिअ प्लेस खायो और जे टन्टिं सुरे 1 मिनिट दङ आं बाबको तङै लासिमा थांगा हारिमु तामुन थांगा असो गाहाम फोरोंथाय हजम भोजन फाइमानि और किन्तु आं साथाय गय आं ओ आफर टन्टिं फोरो आङो 1 मिनिट नीचे को साजाफोर आं वाइसअप खालामो काका आं हरनि नखसे थांसिनाय हायके हिंजाव मालिया चंका किन्तु ब महाराजानि अपमान नाय आं हजम भोजन से फायो राजानि भोजन से फायो आं बुनि भोजन फायाबले ने आं खासङै मताइनो ईश्वरनो दुआई रोय राजानो खुलुमै आं खावखाय मोदा जा फिसा
खायसे बिपद থেকে नखलिया दाजों मोनसे नारें दखान हाय खायसेमोन बा কিছু सालिया पाइकार काहामखौ ओंखायो কিন্তু आं एक परबो थागिया आं भिडिअ फुटेज तो बे लासिमा संजा खायरो बाइक हेंगो ओ भिडिअ फुटेज आनंदे खायरो बिनोति प्रति खायरो ना कमल कलई बरम गदान को दिखलाय ना बरम गदान कमल कलई नो चादे बररो दिखलाय तो वीडियो फुटेज सबो खाय आनो बा कमल कलई बरम गदान लाखिमा संसा खाय तिनि बुनि बिसखां आं दिनि फेसबुक मा खाय आइ खाय तमन बो मा खाय आं तो कुनु प्रतिबाद बो खाया बो जे सामने आं माने फाय राजन हजम बुजुन से फाय आं तामो रोंनाय और आनो बाक्सबो कमेन्ट के आं राजनीति खायना थां आं और तमा राजनीति खायका तमा कक सगा आं राजनीति को आं कुबै कथाबनो सानाय जों जितु एनजिओ खायो जों समाजपति र जिनि और कुनु भोटनि कुनु बेपार करै जों कक कुबैनो सानाय किन्तु ओ जगाबो आनो अपदस्थ खायो आं लाखिमा मानो बाजार थांगि याम थांगि लग लग नायसो बिरोधिफोरा नारांसे हाय एखे हिंजाखा हयतो बानि जायफों होना बयबो कमल कलईनिफा गामफां होना बा बिनिफा जायं होना आनिफा गाम उंखना किन्तु এই যে জিনিসটা মানে आं न खाबाय खुबाय लाचिमा होनै वानसो आं मने थायो कमल कलईबो बतेखे बो लाचिमा उंखना आं ओ जगाव ओ उमन परे त्रिपुरा दखानी बर' राव যারা ত্রিপুরাनि राय खानाय राव बनो नङै लासि जाखा बराव बनो जुरालु भावे प्रतिबाद खालाया ब स्वतःस्फूर्त प्रतिबाद शुधु त्रिपुरा दफाया अन्यान्य दफानि देवबर्मा मलसम जमाता दफानि अनेक जन एमनकि साংবাদিক मकलनिबो खालाया जे मतो चालिया जे बाइके हदा अकरा नारायण खालाय नै बुझितो सबायखा जय हो आं लाचिमा मानका बर' गया जों त्रिपुरासा दफानि जों जत थांसा जों त्रिपुरा दफा आं कमल कलई बाय बिन्दु त्रिपुरा वाले लई आनि दफानो सकलुक्त माया हजगाव जों थांसा मातनाय आं कमल कलई बो सानामुसो बरम गना कमल कलई बो ओ दिन प्रेस मिट बो तंखाय जाखामो आं थाइसा खाकसां खमा दंनि बरावबो जेखाने बिनि मूल अंग एडिशनल अथॉरिटी बरमगना पूर्णचंद्र जमाती আছে যদি এই আর पॉजिटिव वे पे कौसाव डेपुटी सीएम पॉजिटिव वे कौसाव ईएम ऑनरेबल ईएम बरा पॉजिटिव वे कौसाव एमडीसी बो पॉजिटिव वे कौसाव जों कथा खानाय बो कमल कलई और भाई एटलिस्ट भाई ये जाम बरंगा आं बो हयतो तामुई साजाका एकटा बड़ फाइन नुजागै जे भाबे एडिशनल अकराव पॉजिटिव वेटा कौसाका बो साइमा खामो बोले तामु फुजल तो आं ताबो बनो रिक्वेस्ट खायो कारण आनि समाजनि बर'राव बायबो आमु हिंजागो बोले तामु कौसायाबा जों और राजानि हामिया बिनि सरि हामिया आनि मुखबाय आनि सांगरिसे थांबाय खायो अब स्पेस बरो कायसे कौसमनि आनि ताबो मितो दं तमा सागाबो आं तिनि दं खाना करि मानो ओ क बिनि असुस्थ शारीरिक बाय बो स्पेस कमनि क बेलाय खाना खानि बुइ बायगेन उंयासे आं बो कक सामनि बो कक कैसा सालांका जे आं तिनि दंमोन खाना करि मानो ओको बसाका ओ जगाव राजानि दायै जों बिनि हायन नुइ दङ जों राजानि हामिया साया बिनि लगे दं आं मोजां पाइका राजा बायबो मालिक सागा महाराज मैसा मालिक बसाव बिरेन आनि ऑपरेशन पाइगेरना आं ऑपरेशन पाइके नंबाय फाय नंनो रिं नाहरनाय ओको साव आं राजानि और कुनु राजानि जों हामिया सानानैया आं शुधु आनि कमल कलईबो आनि बानो काकाहिनि सम्बोधन खालायदों बिनि ब्रनेस दं एवं
आं साइमान बनोबा आंनि रिक्वेस्ट नों एटलिस्ट ससियेल मिडिया अथवा प्रेस मिट खाई दुइटा टक नो साथो जे हे चिनमुंडे जाओ माने अरनो पाइस नहीं है आं वो जाओ माने आं तिनी सानाय निने बिनबा प्रेस मिट खायो किंतु ओ जगाव आंबो नुखा किछु किछु बरराव कसामाजी हाबोय आय राजानो कोटो ताई उन्नो कोटो हाइके सामानी बहुत चिनी कमल कलय बरंगनानि बाय आनि मध्य जे सम्पर्क बा कक्सालमेर बनो बय सुजुग नाहार दं आं बिनि बागै बनोबो आं साजे गैया आं हते उरुनानि बुसु गैया आं लास्टले बनो सानाय जे बररक हानि बागै आनो अपमानित नुजागै जे बरक स्वतःस्फूर्त भावे कक तिसाका खरां तिसाका बनां बेलाय खाबायखौ हामजामारो कारण ब्रक तिनि जनि मति खाया मुं ग्लाय तिनि एडिशनल अथॉरिटी करारबो आइ प्रेस मिट खाइला खामो वो नौनि बागै नाव हामजामानवा न खाबाय खुबाय गोबां खालाय खुमारो नाव आके आनि लगे बसामान बागै এবং आं ताई साना मुसु जे बरम गोनां कमल कलेबो नंगो प्रेस मिट माध्यमे जोंनि दुइजननि मध्य जा घटना घटे थांगा जा थांगा बनो बाखातियावै जों तिनिसिमी जारे बहुत स्टप नायते आनि जारा शुभाकांक्षी आनो नायखनाय नखरनाय आनो हामजानाय ताकुरक बुकुरक त्रिपुरा फटानि बरं बांकुय जों अराव हानजानि कक्सा महाराज जों दफाना कथां खाय तिसा डेभलपमेन्ट कक्सा हो बनो नायखुय तिनि जे कौरक सालायमानि जों बनो थांनायनि दरकार कारण आं व्यक्तिगतनि कक आं बिनतिफ्राय व्यक्तिगतनि साथ कक्सया हयतो कमल कलेबो व्यक्तिगतनि कक साना नायया जों अ जगाव बयबाय राजनीतिनि तामनाय फुटबल उनानि मुसु जायगा नौ जतनो आनि कयमु जत तिनि आनि ताकुर बुकुर एडिसी गभर्नमेंट बरनो आं बहुत साव जाते निजेर मध्य भूल बुझा बुझी टाउन तो तिनि त्रिपुरा दफानि जे तंनाय समाज रंबां कयो एवं बरंना कमल कलिन बां कयो जे निनि सामु हिमु जे এটা প্রটোকল মানে নং একজন নিয়ম তুই নং যে বতে হেগা করক সামানো তা সাথে আং ওয়ানা জাকা এটা ডাইরেক্ট টেলিকাস্ট চলে তো ভিডিও রেকর্ডিং মতো ও জায়গা বর আগে কাউন্টিং সামানি বত আনো সামানি করে পুরা বড় মুই থাকে দাবো আর নিন্দিতে চাইয়া না আনি চাইয়া দুনিয়ানি ত্রিপুরানি ঘরক চাই মাসি নাই বনো কারণ কাইসানো কাইসা আগে খাইতে দরকারিয়া এবং আং आं काइकिंसा सानमुसु लाची आं 18 तारिख अनुष्ठान थांसि मालिया बुहिनेमले मो बिरेन्द्र त्रिपुरा नारायण हाके कुटुब जनाय आं लाची आरंबा 18 तारिख आं बखा थांनामुसु बो आं थांग लाची थांलिया हाइबाबो एडिसनि जे ब्रगनि जे उद्योग नामानि जे डक्टरनो जे अनारेम माने बना आं हामजागो वायता शुभकास आं बनो साधुबादो आं बनो बेलाय हामजामा आंते बेसि कौशल्या शुद्ध लास्टली असुनो सानाय जे कमल बरंगना कमल कलेबो कैसा प्रेस मिटनि माध्यमे अबनो एटलिस्ट पजिटिव वेते जाते जों आर को बयते आनि बररबो साजे बोले तम खुजम दंबा प्रेस मिटनो बो फाके कौसे पाइकामो बोले कौसे आं आरो साव बनो आं खाबे कोइ प्रमि साव नों एटलिस्ट बनो मथांनानि गलाय नों नखरि फाय एकटा प्रेस मिट बा नि सोशल मीडिया माध्यम पजिटिव वे कौशल बनो मिटिगेट खाइदिने आंनो खाबायखौबो गोबाव आं ताई असो कौशलिया जारा प्रेस मीडिया फैनाय आनि ताकुर बुकुर बुकु जुबो फाइजा आंनो आनि खाबायखौबो हामजमारो नै आनि और सातानि बा बोलतो दिमु तंगाय जत्तो ना क्षमा प्रार्थी आं लाचिमा मांगा जेहो आं बनते गाइसिनो दुसुलिया किंतु जों ताई तिनि दफानि साथे आगामी दिन जाते बुति घटना उनियाते वो शुद्ध बिरेन्द्र त्रिपुरानि क्षेत्रे ता
उनका व्यापारिया ताई कोनो दखान क्षेत्र को तामत अप्ति है वो आनी आवेदन এবং হজন ভোজন রাজধানী ভোজন তিনি মিয়া উকসানি ঘটনা ও 184 রাজধানী ঘটনা ও তিনি পারম্পরিক ঐতিহাসিক ব যাতে বেশি পরম্পরা উন্থুক जों आं हिंजाखा आं राजाबाई आनी कोनो दुख नाजानायखौ आनी अंगसे बबे हिंजावबो मानो बुजावखौ मानो कारण जों बिनि प्रजासै आं ताई बेसि कक सालिया तापुराव जतन असन कक सहाय आणि कक सामानि फायर जतन